BTR गोरोबथानि उनाव बर' कोचari वेलफेयर अटोनोमास काउन्सिल दानाय जादोंमोन आरो बे काउन्सिलाव आबुं महरै दाबो समष्टि सोसननाय जायाखै। बे बाथ्राखौ बुंदों खोरोमदाव वारिया। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सारिदुवार बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि थान्दै जखन्थायाव बाहागो लाना बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। फारसेथिं गामिनि नटिफिकेशन जायाखै आरो बेनि सायाव इन्टारिम काउन्सिलखौ आबुं महर होनो थाखाय समष्टि नांगौ आरो बेवहाय गामिनि नटिफिकेशन जानांगौ। बेनि सायाव नारसिननाय जादों। बिथांमोननि माखासे अफिसियेल प्रसेस बेखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथखौ दोनथ'नाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे गामिफोरा नटिफाइ जायो। आसामनि बर' कोचari वेलफेयर अटोनोमास काउन्सिला गोख्रोङैनो आबुं महर मोननांगौ। बेनि थाखाय दाबि दैखांदों। बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइ, समाज, हारिमु, धोरोमखान्थि आरो गुबुन गुबुन दावगानाय बिथिङाव दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद दखराया जि खामानि मावनांगौ बिबान दं बेखौ मावलांबाय थागोनखौ फोरमायो। बालिपारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 42थि थान्दै जखन्थाय बेवहाय बालिपारा ओनसोलनि गासै जि दखरानि दैदेनगिरि बिथांमोन आरो आगुनि जाय दैदेनगिरि बिथांमोनहा बे बालिपारा हालामाव 45 बोसोरसिम बावहाय बर' माहारिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै खामानि मावलांबाय। बिथांमोनखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय साबायखर बावो आरो दिनैबो जाय माने बर' माहारिनि गेजेराव सोलोंथाइ, समाज आरो जोंनि माहारिनि हारिमु, दोरोंखान्थि आरो गुबुन गुबुन दावगानाय बिथिङाव दाबो दुलाराय बर' फरायसा आफाद दखराया जि खामानि मावनांगौ बिबान दङ। जोंहा मिजिं दङ जे बेहाय थानाय रायजो गासिबो गामि बिथांमोननि दिनै थान्दै फैनाय बिथांमोननि दारै बेवहाय दखरा एबसुनि माखासे थांखि बिथांखिजों बिथांमोनहा रायजोनि जेंना बोस्रांनायाव खामानि मावलांगोन होननानै जों मिजिंथियो आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बर' माहारिनि मोनसे माहारियारि आफादनि जि मान आरो मर्यादा बेखौ लानानै जोंनि दखरा एबसुआ माहारिनि गेजेराव खामानि मावलांनांगौ बेखौ जों नोजोर बोयो आरो दिनै माखासे समाजनि गेजेराव मोगा-मोगि जानाय जेंनाखौ उदां खालामनो थाखाय जोङो बारसोमनांगोन। जेरै जोङो सोलोंथाइयाव आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि आयदाफारियाव जों बारसोमनांगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोजोरथायारि जे सोलायनाय मावथांखि बेवहाय समाज फोसाबनायनि खामानिखौ नोजोर बोना जों बावसोमनांगोन। आरो गुबुन बिथिङा जाबाय जे जोंनि माहारियाव दिनै सामाजिक भाबे माखासे जौ जुवा ड्राग्सनि गोबां रोखोमनि फेग्रा मुवा दिनैहाय जोंनि लाइमोनफोरखौ आक्रमन खालामनाय एबा गाग्लोबनायनि मोनसे थासारियाव दङ आरो बेनिफ्राय उदां खालामनो बेखौ गोजानाव दोननो थाखाय जोङो दखरा एबसुआ बिनि सायाव नोजोर बोनानै रायजोनि गेजेरजों बिथांमोनहा हाबा मावनांगोन जों बेखौ खावलायो आरो गुबुन गुबुन जे समाज बेरेखा जेंना बेखौ निस्सय बोस्रांलांनांगोन आरो गुबुन सोलोंथाइ जौगानायनि हाबाफारियावबो मुखुबै रायजोफोरनि गेजेराव खामानि मावलांनांगोन। दा बेबायदिनो दिनैनि समाव बे दखरानि जि मोनसे बोसोरसालि एबा थान्दै जखन्थाय बावहाय जोङो बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों आरो मिजिंथियो इयुनाव दखरा एबसुआ आरोबाव रायजोनि गोबां जेंना जेंनानि गेजेरावहाय बिथांमोनहा खामानि मावलांनानै अनसायलांगोन। आसाम नाङै दिनै जि मोनसे गुन उत्सब जादों बे गुन उत्सबआव जिहेतु गुननि मोनसे उत्सब होननानै बिथांमोना लानायाव दिनै जों मोगा-मोगि जानायखौ मोनबाय जे क'क्राझारनिफ्राय लानानै दिनै जेराव जेराव जा बर' बिजों दङ बे जिल्लाफ्राव क्लास 6नि एबा 6 थाखोनि जे सानखान्थि आरो बिगियान बेवहाय जोङो दाबि खालामनानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारनि सायाव सावरायनायनि उनाव बर' बिजोंजोंनो सोलोंथाइ लानायनि मोनसे गनायथि मोननायनि उनाव बेबायदि गनायथिजोंनो दिनै बर' बिजोंजों लागासिनो दङ। अदेबानि दा नुबाय जे बिथांमोनहा आरोबाव मोनसे गोरोन्थि हिसाबै बिथांमोनहा दिनै गुन उत्सब खालामनाय समाव सोंलुनि बा प्रश्ननि जि मोनसे लेंगुवेज बेवहाय बिथांमोनहा इंराजिनि कुइसन हरदों आरो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों बर' थुनलाइ आफादजों जों बेखौ अबजेक्सन खालामदों जों बेखौ होबथादों मानोना बेवहाय जोंनि 6 थाखोनि फरायसाया बर' बिजोंजों फरायनाय फरायसाया निस्सय बिथांमोनहा इंराजिनि फिननाय इंराजिनि सोंलुआव बिथांमोनहा हानाय नङा आरो बेयो गुननि मोनसे उत्सब हिसाबै बे फेलें जागोन आरो बेखौ नोजोर बोनानै जोङो जाहाथे जोंनि फरायसाफ्रा बेबादि माने गुन गैयै एबा मोनसे गुननि आंखालाव थानाङा बेबायदि मोनसे मोन्दांथि मोनदों आरो बेखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा बेखौहाय जों दिनैसिमबो अबजेक्सन खालामदों आरो बियो आसाम सरकारनि सायावहाय जों दाबि दैखांदों जे बर'नि सोंलुजों बे आन्जादा जाफिननांगौ होननानै जों मोनसे दाबि दोनदों।
BTR रेकर्डनि जे मावफुंनांगौनि माखासे थासारि बावहाय मेनलि क्लस 3 नि बाथ्रा ओनसोल फेहेरनाया बियो आद्रा जानानै दङ 41 गामिखौ सनितपुर बिश्वनाथनिफ्राय सरजाबनायनि मोनसे फोसावनाय जाबाय बे मोनसे नटिफिकेशन जाबाय नाथाय बिनिनो बांसिन जोंहा बाहाय 9,900नि बारा गामिफोर दङ जायखौ जों दिनै हास्थायदों आरो बियो एसे माने दिनै लेट जानायनि 2024 सफैबाय 27 जानुवारि जानाय लोगो लोगो बे 4 बोसोर जागोन दा बेखौ जों आबुं महर मावफुंनांगौनि थाखाय जों आसाम सरकार भारत सरकारखौ जों नारसिनदों आरो जों आसा खालामो जुदिও बे लेट जादोंब्लाबो बेखौ मावफुंनायनि थासारिखौ महरखौ जों मोनगोन होननानै जों फोथायो आरो बेजों लोगोसे भेन्सार स्कुलनि जे जेंना सनितपुर बिश्वनाथ आरो गोबां आसामनि दाब दाब जायगायाव बिटिआरनि दानि बिटिआरनि दाब दाब जायगायाव जोंहा हाइ स्कुलनिफ्राय लानानै सेनियर सेकेन्डारि एलपि एमइ भेन्सार स्कुल गोबां दङ बे गासैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि खामानियाबो आद्रा जानानै दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों बेखौनो गले गले नारसिनो जे जाहाथे जोंनि एकर्डआव बेफोर माखासे फसंथानफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनाय आरो गुबुन गोदान गोदान फसंथान गायसननाय बेबो जानांगौ आरो बिनि थाखायनो जों नैबे दान मोनसेनि गेजेराव माबा मोनसे जोंनि थाखाय मावफुंनांगौनि थाखाय जों प्रेसार खालामदों भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जों नारसिनदों आरो जों दाबि खालामदों आरो बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं BTR गोरोबथानि उनाव बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनसे आसामाव दानाय जादोंमोन आरो बेवहाय बे काउन्सिलाव आबुं महरै दाबो समस्ति थिसननाय जायाखै फारसेथिं गामि नटिफिकेशन जायाखै आरो बिनि सायाव दिनै जिहेतु बे काउन्सिला इन्टारिम काउन्सिल आरो बेखौ आबुं महर होनो थाखाय समस्ति नांगौ आरो बावहाय गामि नटिफिकेशन जानांगौ बिनि सायाव जोङो नारसिननाय जादों अदेबानि बिथांमोननि माखासे अफिसियेल जि प्रसेस बेखौ लानानै सनितपुर आरो बिश्वनाथखौ जिहेतु बिथांमोना दोनथ'नाय जादों आरो गुबुन पार्ट अफ आसामनि जेरै गवालपारायाव राभा अट'नमास काउन्सिल दं आरो गुबुन गुबुन बिदिनो काउन्सिलजों सावरायनाय माखासे जेंना सोमजिदों आरो बेखौ लानानै बिथांमोनहा दिनै बिनि सायावहाय माने दासिमबो गामि नटिफिकेशनखौ होनाय जायाखै जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा जाहाथे बे गामिफ्रा नटिफाइ जायो आसामनि जे बर' कचारी वेलफेयार अट'नमास काउन्सिला गोख्रैनो आबुं महर मोननांगौ आरो फुरनांगौ भाबे विथ बाजेट प्रभिजन बे काउन्सिला सामलायजानो मोननांगौ बेनि थाखाय जों दिनै दाबि दोनदों। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडे रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय आयाफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बेखेवदों। बे आयाफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि 2024-2025 मायथाइनि मुं थिसननाया फैगौ 15 जानुवारिनिफ्राय जोबथा मार्च दानसिम सोलिगासिनो दङ। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आयाफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जादों मेडिकेल लेबरेटरि टेक्न'लजि, फार्स्ट एड पेशेन्ट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दङ। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आयाफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे जानबुं नम्बर 9395899391 एबा 8638391746 आव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।